मायाव देरहाखो ओमफ्राय आङो 72 75 केजि केटेगरियाव देरहादों गल्ड मेडेलिस्ट सोरखौ फेजेनखो आङो लखिमपुरनि सासे सिख्लाखौ फेजेनबाय नोङो सोरनि सिङाव सोलोंदोंमोन आं सार धनेश्वर बसुमतारीनि आन्दाराव सोलोंनानै देरहाबाय दिनै बेसे बोसोर सोखो आङो दायो सोलोंनाया बोसोरब्रैयानो जाबाय आरो उनाव माने मा जानाय सिमां दं उनावथ' बक्सिंनि लाइनावनो थांनाय अलिम्पिक्स बिदिनो गेलेनायनि सिमां दं नोंनि आइकन जायफोर बक्सार सोर दाथ' इण्डियानिफ्राय जोंना मेरि कमानो दं ओमफ्राय माबानिफ्राय बा बेलेगनिफ्राय नायहैयोबा बेलेग कान्ट्रिफोरनिफ्राय माइक टाइसनफोर बिसोरनो माइक टाइसन मोहम्मद आली ओमफ्राय इयुनावबो नाजागोन औ इयुनावबो नाजानोसै बेनिफ्राय दायो नेसनेल बायदिसिना गेम्सफोर बेबायदि बेफोराव माने ट्रायलफोरखौ होदों ना औ ट्रायल होगोन शिलंआव माबादों सेलेक्शननि थाखाय माने माबादों लिंहरदों बेयाव थांगोन आं বক্সিং হৈ আছে কি ক'ব আপুনি আহি মই ক'ব বিচাৰিম যে 44 ইণ্টাৰ ডিষ্ট্ৰিক্ট হৈ আছে গাৰ্লছৰ বয়জৰ জুনিয়ৰ বহুত ভাল এৰেঞ্জমেণ্ট কৰিছে তো আমি ওদালগুৰি কৰ্মকৰ্তা আছে ছেক্ৰেটাৰী প্ৰেছিডেণ্ট আছে তাক বহুত বহুত ধন্যবাদ দিব বিচাৰোঁ যে বহুত ধুনীয়া এৰেঞ্জমেণ্ট কৰিছে আৰু ব্যৱস্থাখিনি খুব ধুনীয়া হৈছে খোৱা লোৱাও ভাল হৈছে খেলা চলাটোও ভাল হৈছে তো এইটো কাৰণে বহুত বহুত ধন্যবাদ ক'ব বিচাৰিম ওদালগুৰি আৰু আগে পিছে এনেকৈ জানো গেম পাতি থাকে তো আমাকো ভাল লাগিব ভাল ব্যৱস্থা কৰিছে বাচ্চাকেইটা খোৱা বোৱা থকা গোটেইখিনি বহুত ধুনীয়া হৈছে সচৰাচৰ মানে যুৱ প্ৰজন্মসকল আপোনাক মানে কেতিয়াবা টিভিত দেখিছে ক'ৰবাত দেখিছে কিন্তু আজি আপুনি ইয়াত ওদালগুৰিলৈ আহি যুৱ প্ৰজন্মসকলৰ কাৰণে কি আহ্বান জনাব মই মই আগৰ পিছে ওদালগুৰি প্লেয়াৰকেইটাক চাই থাকোঁ খুব ধুনীয়া খেলে খুব ধুনীয়া ষ্টেমিনাৰ কম্বিনেশ্যন মই কোচজনৰ নাম পাহৰিছোঁ ইয়াত কেইবাজন আছে কি নাম জানো তাৰ ল'ৰাটো আমাৰ এই ভাগ্যৱতী কছাৰীটো আমাৰ ৰেলতে আছে আমাৰ একেলগৰ যমুনা ভাগ্যৱতী আৰু অংকুচিতা আৰু এতিয়া আমাৰ ফেলাও অঞ্জলি আৰু মিনু বসুমতাৰী তো এনেকৈ আমাৰ ওচৰত বহুত আছে বক্সাৰ তো মই সেইকাৰণে ভাবোঁ যে আৰু বক্সাৰ ওলাই যাওক আমাৰ লাভলীনা নিচিনা অলিম্পিকৰ কাৰণে যিমান কষ্ট কৰিব তো এনেকৈ আগলৈ অভিভাৱকসকলৰ মহিলাসকলক মানে বক্সিংলৈ আনিবৰ কাৰণে মানে একেলগে নিবিচাৰে তেখেতসকলৰ কি আহ্বান জনাব মানে মহিলাসকল মানে খেলিলে কিবা কষ্ট হয় নেকি কষ্ট নহয় আজিকালি আমাৰ আমি খেলা সময়ত যেতিয়া আমি ৱৰ্ল্ড খেলিছোঁ এছিয়ান গেমছত গ'ল্ড এণ্ড বেষ্ট বক্সাৰ আছে আৰু ৱৰ্ল্ডত মোৰ ব্ৰঞ্জ মেডেল আছে তো আমাৰ সময়ত আছিলে ইমান ফেচিলিটি নাছিলে আজিকালি বহুত ফেচিলিটি হৈ গ'ল ফেচিলিটি মিনছ মানে ডায়েটিচিয়ান লাগে আৰু ফিজিঅ'লজি লাগে চাইক'লজি লাগে কোচো ভাল লাগে তেতিয়া এজন প্লেয়াৰ ওলাই যাব তো মানে অকল প্ৰেক্টিচ কৰিলেই নহয় প্ৰেক্টিচৰ লগত খোৱা লোৱাও ভাল হ'ব লাগিব এজন কোচো লাগিব ভাল এজন চাইক'লজিও ভাল লাগিব তেতিয়াই এজন প্লেয়াৰ আগলৈ যাব পাৰিব যেনেকৈ আমাৰ লাভলীনা অংকুচিতাহঁতে যেনেকৈ অলিম্পিকৰ কাৰণে ওলাই গৈছে সেনেকৈ ওলাই যাব পাৰিব থ্যাংক ইউ গাৰ্লছ এণ্ড বয়জ बेखौ खुंनायाव जथेस्थ थाखा फैसानि गोनांथि माबायदि खुंखो बेखौथ' बहुद माने जोंहा प्रब्लेम जागौमोन जोंनि मानिजाथाव मानगोनां बिटिआरनि डेपुटि चिफ मानव गेदेर गबिन्द बसुमतारी सारानो जथेस्थ फाइनेन्सियेल खालामबाय दालागि 5 लाखनि बारा थांबाय बिनि खरसाया बियो होनाया दा आरो थांबावगोन आरो गोबां बिथाङा थारमाने जोंनो फाइनेन्सियेल सापर्ट खालामदों आरो बिथाङा जोंनो नांगौमानि जों जेब्लानो खबर होयो अब्लानो बिथाङा फैयो आरो जोंनो नांगौमानिखौ बिथाङा होबाय थादों आरो होबाय थागोन आरो गोबां रायजो राजाफ्राबो आरो जायफ्रा जेनेबा टिकेटार दुकानदार बिथांमोनाबो जोंनो स्पन्सार खालामदों जथेस्थ जों मोजां मोनदों आरो बिथांमोनखौ जों हामबाय होनदों गोसो गोरबोजों आरो जोंखौ उननि समावबो जोंखौ हहाय खालामबाय थागोन जों आसा आरो बिसास खालामदों उदालगुरि बायदियाव माने फेजिबिलिटि दंबाबो नाथाय बक्सिं सेन्टारनि थाखाय नाथाय नोंथाङा बक्सिं सेन्टार सालायबाय थादों दा माबायदियै दा बे बक्सिं सेन्टारावबो गोबां जोंनि बिटिआरनि मानव गेदेर जोंनि मानगोनां गबिन्द सारानो मैखोम रुल लादों आरो बिथाङानो हलखौबो बनना होनाय जाबाय आरो इकुइपमेन्ट्सफोरखौ बिथाङानो गुतै लाबोजोबनाय जागोन बिथाङा खोथा होदों आरो थानाय आरो जानायनिबो बेबस्थाखौ बिथाङा खालामना होगोन उननि समाव तो आरो बाखि खामानिफोरखौबो बिथाङा गासै खालामनानै होगोन होननानै खोथा होदों आरो जिबायदि खोथा होदों बेबायदिनो खालामबाय थादों आरो उननि समावबो खालामबाय थागोन आङो बे बिटिआर सरकारखौ आङो गोसो गोरबोजों हामबाय होनदों
सनापुरावबो गिबियैनो उदालगुरियावनो सोलोंजेननो मोनाखै दिनै इन्टारनेसनेल बक्सार हिसाबै जानो आरो इयुनावबो बेबायदि बक्सार ओंखारनो होननानै नोंथांनाव सिमांफोर दंना? आंथ' एकदम थोंजोङैनो आङो दिनै बुंनो सानदों जोंनि बिटिआर हालामनि सुबुंफ्रा गोख्रोंनिफ्राय गोख्रों जाबाय बक्सिंआव थ' जोङो थाबैनो जोङो इन्टारनेसनेल आरो बेबायदिनो एसियान गेम आरो अलिम्पिकआव सहैगोन होननानै आं आसा आरो मिजिं थिदों आरो आं मैखोमै बक्सिंनि थाखाय जिउ दान होनानैबाबो आङो आवगायलांहोगोन आरो आं मिजिं दङ। नोंथाङा जे बेयो जाबाय जोंनि बक्सिं ट्रेनिं सेन्टारनि नामा धनेश्वर बसुमतारी बक्सिं ट्रेनिं सेन्टार। बेयो जाबाय जोंनि उदालगुरिनि सिङावनो दङ पुरान थाना गामियाव आरो बेहाय जुदि सोरबाफोर जुदि एडमिसन लानो बा फैनो बा सोलोंनो इस्सा दङब्ला आं कन्टेक्ट नाम्बारखौ बुंना होनोसै 9954497705 बे आंनि नाम्बार आंनियाव कन्टेक्ट खालामबानो फैनो हागोन। बेहाय मात्र जोङो एडमिसनल' लानाय जायो जोङो दा मान्थलि फिसखौ जों लानाय जायाखै नोंथांमोना फ्रियावनो सोलोंनो हागोन आरो सोरबाफोर दुखिया बांद्राय दुखियाफोरखौ जोङो बेखौ एक्सट्रायै जोङो माबा मोनसे गभर्नमेन्टनिफ्राय बा डिपुटिसिनिफ्राय जों सावरायनानै किसुमान खामानिखौ जों मावना होनाय जायो। इन्डिभिजुवेल गेमा ओरैबायदि जाहैबाय बे गाव हारसिंनि जिथुनाखि गावआ जेसेबां खस्थ' खालामगोन माने गावनो बे फिथाइखौ मोनगोन जायहा माने बादुला माने खस्थ' खालामा बे फिथाइखौ मोननाय नङा। बेनिखायनो इन्डिभिजुवेल गेमखौ नोंथांमोना गेलेयोबा साबसिन आरो बेहाय गोबां माने थाबैनो जौगालांनायनि लामाया थायो आरो दङ। हामबायसै।